जे जोंनि देरहालांनाय 3 नं क'क्राझार एसटि समष्टिनि मानगोनां सिउलि मेडामा जोंहा गोबां बिबाङैनो देरहानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जों केम्पेइनफ्राव बुंबोदोंमोन माने जोंहा ओरैनोथ' मेडामा देरहाखानायनि जों सिगाङावनो इसाराखौ मोनखादों आरो जोङो गमामायैनो मोजां बिबाङावनो जों देरहासार खालामनो हादों मेडामखौ। आरो दा बे देरहासारनायनि थाखायनो मेडामा जाहाथे गावनि मावनो लानाय खामानिफोरखौ मन्थ्रि मोननानै मोजाङै मोजां मावलांनो हायो। जों बेखौनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोंनि हाग्रामा सार, जोंनि बिटिसिनि गाहाय आफादगिरि बा जोंनि पार्टिनि आफादगिरिनिसिमबो जोङो खावलायो गुरैयै, जाहाथे बायद'नोनो मन्थ्रिखौ बिनानै जों मोननो हायो। आरो लोगोसे जोंहा बिटिसिआव 15 जन एमएलए दारायदोंमोन, 15 जन मोनदोंमोन। दा 15 जननि गेजेराव जोंहा सासेल' आइजो मोननो हादों आरो बे आइजोआनो जाहैबाय जोंनि 3 नं क'क्राझार एसटि समष्टिनि। दा बिथांखौ जोङो जेरैखि जायाबाबो मन्थ्रिखौ मोननो थाखाय जों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां श्री डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जों बेखौनो खावलायगोन। आरो जोंहा जाहाथे बे आसामनि सिङावबो जोंहा आइजो माहारिनि थाखाय खथा दङ, 33% रिजार्भेसन जोङो बेखौ मिन्थिगौ। दा बिनि थाखायनो जों जिहेथु जोंनि बिटिसिआव सासेल' जों आइजोखौ केन्डिडेट हिसाबै मोनखादों आरो बिथाङानो गोबां बिबाङावबो देरहाखादों। दा बेखौनो जोङो सासे केबिनेट मन्थ्रि हिसाबै जाहाथे जों मोननो हायो, बेखौनो जोङो सारनिसिम गुरैयै खावलायनाय थागोन। आरो जाहाथे मेडामा बे 33% खथाखौ जाहाथे जोंनिफ्रायबो बिटिसिनिफ्रायबो जोंनि मोननो गोनांखौ जों मोननो हायो आरो जोंनि बिटिसिखौ जौगानाय खामानिखौ बिथाङा मोजाङैनो मावफुंसारनो हाथों। आरो जों गासैबो बे आसामनि गासैबो जेसेबांनाखि मावनांगौ जेखि पदआवनो माने मन्थ्रिखौ बिथाङा मोननो हाया, बे मन्थ्रि बिबानखौ मोननानै जाहाथे बिथाङा गावनि गोसो जानानै गोसो होसारनानै मावनो आखायाव लानायखौ बिथाङा जाहाथे मावफुंनो हायो। जों बेखौनो बारे बारे डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जोंनि मेडामनो मन्थ्रिखौ होनो थाखाय खावलायगोन। आरो जोङो देबोरगाव ब्लकनि जानानै जोंहा जोंनि क'क्राझार एसटि समष्टिया जोंनि देबोरगाव समष्टियानो फुरायैनो गोलैयो। ओंखायनो जोंहा दा जोंनि समष्टि हिसाबै आरो जोंनि क'क्राझारा जोंनि बिटिसिनि मोनसे राजधानि हिसाबै जोंहा जाहाथे मोजाङै जौगानायाव खामानिखौ मावफुंलांनो हायो, आं बेखौनो बारे बारे जोंनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बारे बारे खावलायगोन। आरो जाहाथे अननाय दा खालामथों, जोंनि बे आइजो माहारिनि खथा 33%खौ जाहाथे मोनफुंनो हायो। खारन जोंहा सासेल' आइजोखा, बेखौनो आङो बारे बारे खावलायनानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौबो साबायखर होनानै जाहाथे जोंनि बिनायखौ जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे गनायो, आं बेखौनो खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौ बयनोबो आंनि गोजोननाय अननाय बावनानै आंनि बुंनायखौ एसेखिनियावनो फोजोबो। गोजोन्थों। गोनां रायजो राजाफोरनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय आङो दोनग्रोबाय। मानोना बिथांमोननि गोबां खस्थ' खालामनाय आरो बिथांमोननि भट होनायनि गेजेरजों जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम बिधान सभा समष्टिनि जे बिजाथि दंमोन मेडाम सिउलि महिलारि, बिथाङा देरहासार जानानै एमएलए जानानै थांबाय। आङो गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावहरो बे समाव। आरो दिनै फैयै फैयै आसाम मन्थ्रि सभा दानायनि सम जिहेतु सफैबाय, दा बिनिखायनो जोङो देबरगाव ब्लक कमिटि बिपिएफ जानानै जोंनि उइमेन, इउथ, बिएसइउ आरो पेरेन्ट गासैबो ज' जानानै जोङो खावलायनो लुबैदोङो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि गाहाय हाइकमान्ड जोङो जायखौ बुङो श्रीजुत हाग्रामा महिलारि सार, बिथाङा जेन' जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम बिधान सभा बियाबनि बिजाथि सिउलि महिलारिखौ जेन' आसाम मन्थ्रि सभायाव मन्थ्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय। जोंनि हास्थायनाया बेनो जे जोंहा जिहेतु भारत संबिजित मथेयै
women रिजार्भेशना 33% दं जुदि 33% जुदि 126 MLA आव लायोबा 44 सामथिं जायो दा बिनि गेजेराव जेन' जोंनि क'क्राझार बियाबनि MLA शिवली महिलारिया जेन' सासेल' BPF राजनैतिक हान्जानिफ्राय हिन्जाव MLA जानायखाय जोङो बिथांनि थाखाय जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि पार्टीनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननिसिम जेन' बिथांखौ मन्थ्रि सभायाव सोनानै लायो आरो बिथांनो जोंनि आसाम आरो BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो जौगाखांनायनि खामानि मावनो जेन' सुबिदा होयो बिथाङा गावखौनो बावसोमनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों इलेक्सन गेलेदों आरो इलेक्सनावबो देरहानानै थांबाय MLA जाबाय MLA हिसाबै जे केपासिटि जे माबाफोरखौ सुबिदाफोरखौ मोनो बे सुबिदाफोरखौ जेन' बिथाङा रायजो राजाफोरनो मोजाङै खामानि मावनानै होनो हायो बिनि थाखायनो जोङो खावलायदोङो जेन' जोंनि MLA शिवली महिलारि बिथांजोआ जेन' मन्थ्रिखौ मोनथारो बेनि थाखाय जेन' जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि BPFनि गासै दैदेनगिरिफ्रा जेन' जोथोन लानानै बेबस्थाखौ खालामनानै होयो आसामनि गिबि मन्थ्रि श्रीजुत हिमन्त बिश्व शर्मा सारजों रायलायनायनि गेजेरजों दिनैनि गेजेरावनो थिग खालामनानै गाबोन जुदि शपथ ग्रहण जायोबा जोङो जोंनि MLA शिवली महिलारि बिथांजोखौबो जेन' शपथ लानाय जोङो नुनो मोनो बिनि थाखाय जोङो गुरैयै खावलायहरबाय जोंनि BPF राजनैतिक हान्जानि दैदेनगिरिफोरनिसिम आरो जोङो ओरैबायदि मोनसे सानदों जोंहा क'क्राझार जे आसाम बिधान सभा बियाबनि जे MLA बे MLAफ्रा जोंहा सिगां थांनाय 5 बोसोरनि अनगायै प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ MLA जानानै थाबाय थादोंमोन आरो प्रत्येक बारावनो बिथांजोआ मन्थ्रित्व लाभ खालामदोंमोन बे बारावबो जोङो आसा खालामदोङो क'क्राझारा जिहेतु जोंनि BTC जौगाथायनि थाखाय मोनसे गुबै थावनि बे थावनियाव थावनिनिफ्राय देरहासार जानानै थांनाय MLAआ जेन' मोजां खामानि मावनायनि सुबिदाखौ मन्थ्रि मोननायनि गेजेरजों जेन' मावलांनो हायो बेनि थाखायनो जोङो बे मन्थ्रिखौ मोननो लुबैनायनि दाबिखौ जोङो दिखांदों खावलायनायखौ जों लाबोदों जोङो खावलायो जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोना बेखौ कनसिडार खालामनानै नोजोर बोनानै जोंनि MLAनो मन्थ्रित्वखौ बा मन्थ्रिनि बिबानखौ गथायगोन जोंहा गेदेर फोथायनाय दं जोङो भरसा खालामनानै थाबाय जोङो आसा खालामबाय आरो जोंजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोर जायफ्रा गोबां भट होनानै खस्थ' खालामनायनि गेजेरजों खामानि मावनानै बिथांजोखौ देरहासार खालामदोंमोन मन्थ्रि जानानै फैयोब्ला आरोबाव बांसिन रंजानाय गोजोननाय मोनगोन आरो जौगाथायनि खामानिखौ बांसिन मोननो हागोन रायजो राजाफ्रा बिनि थाखायनो जोङो खावलायदों जेन' बिथांजोआ मन्थ्रिखौ मोनथारो बेनि थाखाय जोंनि हाइकमान्डआ जेन' बेबस्था लायो बेखिनिखौनो आं खावलायनानै दोनबाय गोजोन्थों